खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 30 जुलाइ 2025 मायथाइ एबा 14 सावन दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय गोहो आरो थुलुंगाजों बुंफबगोन। खामानि मावथायाव नोंथांनि सानथांखिफोरा जाफुंसार जागोन आरो नोंथाङा नोंथांनि बैसोगोराफोरनिफ्राय बाख्नायनाय मोनगोन। मोनसे गोदान मावथांखि जागायजेननो थाखाय बेयो मोनसे मोजां सान। राङारि बिथिङा गोख्रों जागोन आरो जायखिजाया थालांनाय रांखौ हरफिननाय जागोन। नखरारि आबहावाया गोजोनथाव जागोन। मोजां मोनलायनाय सोमोन्दोआव गोदैया गोहोम खोख्लैगोन। फरायसाफोरनि थाखाय बे साना जाफुंसारनायजों बुंफबनाय जागोन। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय बांद्राय दावराव-दावसि आरो होंगो-दोंगोनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गलापि गाब। वृषभ राशि। दिनै नोंथांनि फोथायनाया बांगोन। फालांगियाव मोनसे गिदिर अर्डार एबा डिल मोन्नायनि जाथावना दं। साख्रि गोनांफोरा गावसोरनि खामानियाव दावगानायखौ नुगोन। नखराव माबा मोनसे मोजां खौरां थानो हागौ। बे साना राङारि आयदाफोराव मुलाम्फा गोनां जागोन। लोगोफोरजों लोगो हमनाया गोजाम गोसोखांथिफोरखौ गोदान खालामनो हागौ। मोजां मोनलायनाय जराफोरनि थाखाय बे समा मोजां। सावस्रिनि बागै एसे सांग्रां जा आरो मोनसे समानथि आदार लाखि। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गोथां गाब। मिथुन राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां जागोन। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव गोदान बिबानफोर मोननो हागौ। फालांगियारिफोरा हरखाबै राङारि मुलाम्फाखौ मोनदांगोन। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव जाफुंसार जानो हागोन। नखरारि आयदाफोराव नोंथांनि बिबुंथिखौ बाख्नायनाय जागोन। नोंथाङा सासे लोगोनिफ्राय मदद मोननो हागौ। जुलि जानाय जिउआव गोदैया बांगोन। मुलाम्फा गोनां दावबायनायनि इसारा दं। गोसोआरि गोजोननि थाखाय ध्यान खालाम। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गोथां गाब। कर्क राशि। दिनै नोंथाङा गावखौ फोथायनायजों बुंफबनाय जागोन। खामानि मावथायाव नोंथाङा नोंथांनि खस्थ' नाजानायनि बान्थाखौ मोनगोन। गोजाम पेन्डिं खामानिफोरा आबुं जागोन। राङारि आयदाफोराव मुलाम्फानि खाबुफोर थानो हागौ। नखराव गोजोन आरो खुसि थागोन। हाबा जायै सुबुंफोरा हाबानि थांखिफोर मोननो हागौ। रमान्टिक सोमोन्दोआव थाजिम थागोन। सावस्रिया साबसिन जागोन, नाथाय बायजोआव जानायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गोमो गाब। सिंह राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनफुंनायफोरजों बुंफबगोन। मावख'आव नोंथांनि खामानिखौ बाख्नायनाय जागोन। फालांगियाव मुलाम्फा जागोन आरो मोनसे गोदान गोरोबथाया जोबथा जानो हागौ। नखरारि आबहावाया रंजाथाव जागोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय मदद मोनगोन। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव गोसो होगोन आरो जाफुंसार जागोन। नोंथाङा सासे गोजाम लोगोखौ लोगो मोनगोन जाय नोंथांखौ खुसि खालामगोन। नोंथांनि सावस्रिया मोजां जागोन, नाथाय दावबायनाय समाव सांग्रां जा। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गोजा गाब। कन्या राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गलाय-गथाय सान जागोन। खामानि मावथायाव माखासे जेंनाफोर जानो हागौ, नाथाय नोंथाङा बेफोरखौ सहायनायजों बारग'गोन। राङारि आयदाफोराव सांग्रां जा आरो हाखु-दाखु थिरांथा लानायनिफ्राय गोजानाव था। नखरनि सासे सोद्रोमानि सावस्रिखौ लानानै जिंगा जानो हागौ। मोजां मोनलायनाय सोमोन्दोआव गोदै लाखिनो नाजा। नोंथाङा एसे सावस्रि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो हागौ। यगा आरो ध्यानआ नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गुफुर गाब। तुला राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय दावगानायनि सान जागोन। फालांगियाव गोदान खाबुफोर सोमजिगोन।
नोंथांनि साख्रियाव मासि जौगानाय एबा बाख्नायनायनि जाथावना दं। रांखान्थियारि दिदोमथिया गोख्रों जागोन। नखरारि जिउआ गोजोनथाव जागोन। हाबा जायै सुबुंफोरनि थाखाय साना मोजां फैनो हागौ। रमान्टिक सोमोन्दोफोरा गोख्रों जागोन। दावबायनायनि इसारा दं जाय मुलाम्फा गोनां जागोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबआ जादों रुपा गाब। वृश्चिक राशि, दिनै नोंथाङा मोनसे मोजां सानस्रिजों खामानि मावगोन। मावख'आव नोंथांनि नाजानायखौ बाख्नायनाय जागोन। फालांगियारि सुबुंफोरा राङारि मुलाम्फा मोनगोन। नखरनि सिङाव गावजों गाव अनलायनाया बांगोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय मदद मोनगोन आरो माबा मोनसे मोजां खौरां मोननो हागौ। फरायसाफोरा मोनसे बादायलायनायाव जाफुंसार जानो हागौ। सावस्रिया मोजां थागोन। बेलासियाव नोंथाङा मोनसे धोरोमारि हाबाफारियाव बाहागो लानो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबआ जादों खमला गाब। धनु राशि, दिनैनि साना मोनफुंनायजों बुंफबगोन। खामानिनि जायगायाव गोदान बिबानफोर फैगोन। फालांगियारिफोरा गोदान बिथोन एबा रादाय मोननायनि जाथावना दं। नखराव मोनसे गोजोन आबहावा थागोन। लोगोफोरजों सावरायनाया जागोन। मोजां मोनलायनाय सोमोन्दोआव थाजिम फैगोन। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव जाफुंसारगोन। सावस्रिया सरासनस्रा थागोन नाथाय मोनसे नेम बादियै नेमखान्थि लाखिबाय थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गोथां गाब। मकर राशि, दिनै नोंनि फोथायनाया बांगोन। खामानि मावथायाव गोनांथार हाबाफोरा आबुं जागोन। फालांगियाव रां थिसननायनिफ्राय मुलाम्फा जागोन। नखरारि जिउआव खुसि आरो गोजोन फैगोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय मदद मोनगोन। फरायसाफोरा गावसोरनि गोब्राब नाजानाय बायदियै फिथाय मोनगोन। गोजाम लोगोफोरखौ लोगो हमनाया गोजोननाय लाबोगोन। सावस्रिया साबसिन जागोन नाथाय बांद्राय खस्थ' खालामनायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गोथां गाब। कुम्भ राशि, दिनैनि साना मोजां जागोन। मावख'आव नोंथाङा मोनसे गोदान बिबान मोननो हागौ। फालांगियाव मुलाम्फा जागोन आरो राङारि थासारिया गोख्रों जागोन। नखरनि आबहावाया रंजाथाव जागोन। हाबा जायै सुबुंफोरा मोनसे मोजां जुलि मोननो हागौ। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव खाथिया बांगोन। सावस्रिया मोजां जागोन नाथाय आदारनि फारसे गोसो हो। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबआ जादों फान्थाव गाब। मीन राशि, दिनै नोंथांनि थालांनाय हाबाफोरा आबुं जागोन। राङारि आयदाफोराव मुलाम्फा जागोन। मावख'आव नोंथांनि खामानिखौ बाख्नायनाय जागोन। नखराव गोरोबलायनाया सोलिगोन। दावबायनायनि इसारा दं जाय मुलाम्फा गोनां जागोन। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव मोजां फिथाय मोननो हागोन। सोमोन्दोफोरा गोख्रों जागोन। सावस्रिया मोजां जागोन नाथाय बांद्राय नारसिननायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबआ जादों सनानि गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो फानजामुथि नायनानै मोजां मोनोब्ला सानफ्रोमबो फानजामुथिनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।